खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे गोजोनथाव रादाबखौनो होननांगोन जिहेतु हाग्रामा महिलारी सारा जेरै बुंदों जेरै खोथा होदों बेफोरबायदि मावनायफोरबायदि जों बुंनांगोन नाथायबा बिनि माखासे खामानि मावनाया एडभान्स आवगोलफोरबो एसे मावना दोनखानायमोन तो लास्टावहाय सार हाग्रामा महिलारीया बुंहैनाय लेखा माखासे जायफ्रा फासि नांनाय दा फासि होजानायनि अर्डार जादोंमोन ना बे फासि होजानाय अर्डारा बियो गैया जादों बा उइथड्र जादों बेखौ होनाय नंलिया लोगोसे जायफ्रा जेलावनो थैजासिम थानायनि अर्डारमोन बेबो बोखार जाबाय तो दिनैहाय बेखौ बाखनायनांगोन दिनै आं जायफ्रा बे केसनि बारै खामानि मावग्रा मोनसे जायफोर जेलाव थाग्राफोरनि थाखाय मोनसे टीम दङमोन बै बिथांमोना दिनैहाय बिसोरनियाव थांदों कर्टआव थांदों उकिलखौ लोगो लाहैदों जे फासि जानायाबो बोखार जाबाय आरो जेलाव जायफ्रा थैजासिम थानांगौ बिसोरबो बेबो बोखार जाबाय लोगोसे बिथांमोननि जाखिनि केस बियो उइथड्र जाबाय होननानै बुंदों आं कल खालामदोंमोन बावहाय रेकर्ड खालामदों नाथाय बेखौ आं नोंथांमोननो खोनासंहोनि बा खोनासंनानैबो लानि बै व्यक्तिफ्रा मा फोरमायहरदों तो थारैनो बियो जुदि जामारोबा धन्यबाद होनायनि अनगायै जोंहा माथो दंबावो बिनि अनगायैथ' जेबो गैया थांनाय 5 बोसोराव हाग्रामा प्रमद बर' सारमोना माबायदि नाजादोंमोन बेखौ मिथि रोङा दा बुंनो थाङोब्ला बे 3 दान बा 4 दानावनो जुदि केसा जुदि उइथड्र जादोंबा होनबा हाग्रामा महिलारी सारनि थाखाय जायफोर दा हाइनेस्ट केस थानाय ना जायफोरा गिदिर गिदिर केस थानाय बेफोरबो उइथड्र जानायनि मोनसे लामायाव दङ होननानै जोङो आसा खालामनो हायो जोबथारनायाव नैबे एमएलए इलेक्शनावबो हाग्रामा महिलारी सारानो भटखौ रोजा रोजा भटखौ मोनगोनफोरबायदि मोनदों इउपिपिएल हान्जा हिसाबै भटआ मोननाय नङाफोरबायदि मोनदों खारन केसनि थाखायनो गोबां हायराम जानानै दङ आंनो दिनैबो मैयाबो बे उकिलफोरजोंनो सानसे मैयाबो कर्टआव हाजिर जानांदों दिनैबो सानसे उकिलफोरजोंनो 2-3 घन्टासो सावरायनो गोनां जादों उइथड्र खालामनायनि बेलायावनो दा साननैसोनि उनाव आरोबाव कर्ट गाबावनांगोन बेफोरबायदि तो जों बेखौ जों बाखनायनांगोन बा थारैनो जुदि केसा उइथड्र बा डिसमिस जाबायबा बा जोबथारमारबायबा जोङो हाग्रामा महिलारी सारखौ सेलुट होनायनि अनगायै जों जेबो गैया तो जों खोनासंग्रोनानै हाग्रामा महिलारीया जे एनडिएफबिनि जायफ्रा फासि जानाय 7 बिसोरथ' दा 3 फासि 2 लाइफ थैजासिम जेलावनो थानांगौ बियो जानाय नंलिया होननानै बुंदों आरो लोगोसे फासि होनाय नंलिया आं बिसिनिखौ बुंदों होननानै हाग्रामा महिलारीया बुंदों आচ্ছা बे जिनिसा थांनाय 5 बोसोराव जोङो मा सरखारनि इउपिपिएलनि सरखारनि लोगोसे केसफोरा गासिबो हाइनेस्ट केसआ उइथड्र जाबाय होनना खोनानो मोनदों बे बेसेबां सैथो बिनि सायाव एसे खोन्थाहरलाय बुस्थुखौथ' आंनि मिथिनायाव सार ओरैनो बर्तमान दा मावगासिनो दङ बेखौ बिसोरबो हाखायोमोन हाया नङा सर्सजों मावगासिनो दङ खिन्थु गावसोर ओमफ्राय दा नैबे जेबायदि खोथा होदों जे फासि जाया ओरैनो जामाराखैबो बियो प्रुभ जाबाय हेल्प खालामदों ओमफ्राय दा बिसोरो रांबो फैखासिगोन ओमफ्राय केसनि बेलायाव जास्ट लाइफाराबो लाइफार जाया मादों आरो टटेलि फल्ससो नालाय एक्चुअलि हाग्रामा सारा बे बुस्थुखौ रायलायनानै दं बेफोरबायदि आरो दाख्लै जों जेब्ला फार्स्ट टाइम जिखुनु दा आंनि मिथिनायाव माबानि हाग्रामा सारा कमप्लिटलि बेखौ बुंहरदों आरो बेखौ नोंसोर मा सिन्था खालामदों आं दंना जोंखौ नैबे केसनिफ्राय जेरैखिया माबागोन आरो डिसमिस खालामनानैसो रावबो फासि जाया होननानै बुंदों आरो बुंबाय आচ্ছা बे हाग्रामा महिलारी सारा होनदों आरो हाइनेस्ट नन
हाइनेसनि खुनु खोथा फैया आदसा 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 जों फार्स्ट लोगो हमजेननायाव डाइरेक्ट बुंखादों माबानिया नोंसिनाथ' खालास जाबाय दा बिसिना नैबेहाय हाइ कर्ट सुप्रिम कर्ट आंसो फोजोबगोन होनना बुंखादों आरो एकदमबारे जेरै खोथा होदों बेबायदिनो फोजोबजोब जाबाय आरो बिसिनि केसा नैबे लाइफार दा बेफोरबायदि खोथाखौ ओमफ्राय आवगोलनि फासि सानैना बारग' फुरा चिफ प्रमद बर'आ डिसमिस बेफोरबायदि जाबाय खोथा आरो होआखैमोन बिसिना नामा? खुनु केस गैला बाहाय जोंनि सिगाङावथ' बेबायदि होआखै लाइफ अर्डार जादोंमोन आदसा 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 बियो माबा थांजोब्बाय आरो केन्सेल ओमफ्राय थांजोब्बाय दा ओमफ्राय दा बै डिस्ट्रिक्टआव न'खरनि मानसिफोर सोरबाफोर डिस्ट्रिक्टआव केस दंफायो दंमोन फिसा फिसा औ माबायाव दा बिसिनाबो बे दा केसा नैबावहाय दङ नोंसोरजों दा सानैना ओरैनो सोर केसनि माबा खालामदों साब्रैनाबो दंमोन खिन्थु बे गुवाहाटियाव थानाय जाय सन्जु बरदलै अजय बसुमतारी बिनि बिदा अजय बसुमतारी बिसोर सानैबो बेल लानानै गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थादों ओरैजाय राहुल इस्लारिनि ओमफ्राय दा बे खार'नाव बिसोर दा समबाराव गबोसिगोन आरो ओमफ्राय जोंनि सिस्टार जयैनो दंजोबो आरो ओमफ्राय नै बिसोर सानैया जयै थाबावनांगोन माने जोंना कमिटि दंखायो नालाय फेमिलि कमिटि बिसोरनो बे माबायाव मावगासिनो दं आरो बे जायफ्रा दे फासिनि अर्डार बे बबे बबे डिस्ट्रिक्टनि जाय सानै फासिनि अर्डार मोनदोंमोन आरो जाय जेलाव थैजासिम जेल जानांगौमोन सानैमोन बहा बबे बबे डिस्ट्रिक्टनिमोन बेखौ खोन्थानो हागोन नामा? ओमफ्राय बे केस फिसा फिसा जे दङ बियो ओरैनो मा मानि सायाव केस फिसा फिसा केस ओमफ्राय अजय बसुमतारीया जाहैबाय आलियास बिनियाबा बियो चिरांनि किडनेपिं सोरनियाबा ओरैनो सिलाइ हमजानाय बेफोरबायदि जानानै सानैया ओरै सनितपुर साइडनि माने चिरांनि बिबुहुमाबोथ' बिबो बेफोरबो बेल मोनजोबगोन आरोखि ना बिनाथ' अलरेडि बेल मोनखाजोब्बाय बेफोरबो बेल मोनजोबखाबाय आरोखि खालि अफिसियेलि कयेकथा माबा दङ आरोखि कागज पत्र माबा थाबायनाय आदसा बे जिनिसा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सरकारनि इउपिपिएलनि सरकारनि समाव बे जे बेफोरबायदि जे खालामनो हायाखैमोन जायखिया खोनानानै मोजां मोनदों खालामनो हायाखै होनना सानो नोङो? जोंबो बेखौनो बुस्थुखौथ' आं माब्रै हाग्रामा सारखौ धन्यबाद होनो हायो बेखौनो बुंलायलायगासिनो दङ बिसोरबो हाखायोमोन हाया नङा खिन्थु गावसोर गोसोजों बोलो होआखै आरो ओरैनो जेनेब्ला फेरेंगा सारा हेल्प खालामदों बे रांनि बेलायाव ओमफ्राय केसनि बेलायाव जास्ट ओरैनो सा साग्लां बेबो माबादों आरो नलेज गैयामोन नालाय एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला केसआ मा पर्जायाव गोग्लैनानै दं बेफोरबायदि आरो जिखुनु दा आंनि मिन्थिनायाव हाग्रामा सारा कमप्लिटलि बेखौ दायथ' लादों आदसा ओमफ्राय जेरैखिया जोंखौ नैबे केसनिफ्राय जेरैखिया माबागोन आरो डिसमिस खालामनानैसो हंगारगोन होननानै बुंबाय थादों आरो बे हाग्रामा महिलारि सारा होनदों आरोखि बेफोरबायदि औ आदसा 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 जों फार्स्ट लोगो हमजेननायावनो डाइरेक्ट बुंखादों नोंसिनि केसखौलाय सोर फोजोबगोन हाइ कर्ट सुप्रिम कर्ट आंसो फोजोबगोन होनना बुंखादों आरो दा जेरै खोथा होदों बेबायदिनो फोजोबलांगासिनो दङबो दा बेफोरबायदि खोथाखौ आवगोलनि बारग' चिफ प्रमद बर'आ बेफोरबायदि खोथा होआखैमोन नामा? जोंनि सिगाङावथ' बेबायदि होआखैमोन सार आदसा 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 ओमफ्राय दा न'खरनि मानसिफोर सोरबाफोर दंफायो माबायाव दा नैबावहाय नोंसोरजों दा ओरैनो बे कर्टनि बा केसनि माबा बाहाय दङ जेनेबा जाय फासि अर्डार जानाय अजय बसुमतारी बिनि बिदा आदा बिष्णु बसुमतारी ओमफ्राय ओरैजाय राहुल इस्लारिनि बिदा प्रसेन इस्लारि आदा ओमफ्राय जोंनि सिस्टार आदसा आदसा जयैनो दंजोबो आरो रायना मुसाहारि जयै बिसोरो माने जोंना कमिटि दंखायो नालाय फेमिलि कमिटि बिसोरनो बे माबायाव मावगासिनो दं आरो बे जायफ्रा दे फासिनि अर्डार बे बबे बबे डिस्ट्रिक्टनिमोन जाय सानै फासिनि अर्डार मोनदोंमोन आरो जाय जेलाव थैजासिम जेल जानांगौमोन सानैमोन बहा बबे बबे डिस्ट्रिक्टनिमोन बेखौ खोन्थानो हागोन नामा? सासेयाथ' मेट्र' गुवाहाटिनि आदसा सन्जु बरदलै ओमफ्राय अजय बसुमतारीया जाहैबाय आलियास बि बुहुम बियो चिरांनि औ आदसा ओमफ्राय सानैया ओरै सनितपुर साइडनि आदसा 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 चिरांनि बिबुहुमाबोथ' बिबो फासि अर्डारमोन बेनाथ' दा फासि अर्डार जानाय नंला बेनाथ' डिसमिस जाजोब्बाय बियो औ आदसा आदसा
दिनैनि माबायाव रायदानाव बिसिनिया गासिबो फार्स्ट अर्डारा माबा जाजोब्बाय डिसल्भ जाजोब्बाय आरो डिसमिस जाबाय लाइफारफ्राबो डिसमिस जाबाय थिग दं फंबाय हामबायसै जायखिजाया खोनानानै मोजां मोनदों आङो जोंबो बेखौनो र' माब्रै हाग्रामा सारखौ धन्यबाद होनो हायो बेखौनो सानस्लायलायगासिनो दङ